Hello Sona. Hello Mauzi. Oh, आंनि Sona. मा खालामदों? ओइ आं उन्दुनासो दङ खर' सानानै। आं नोंखौ जोबोद लोगो हमनो लुगैदों मावजि सना। लाजिया नामा फिसाफोर देरगुलायनानै नोंखौ सोर मा होनदों सना? रावबो नङालै आइयासो मेगन लायनो थिनदोंमोन। दे बिदिबालाय दोनथ'नोसै जे सना। गाबोन रायज्लायफिनगोन। औ दे बाय बाय। आयै फिसा गोग्लैबायसो। थौदो न' सिङाव थांसै। जल्दिथार पेसेन्टफोरा मैगं नायना फै नोङो नङाबा खिया मोनजागासिनो। दाबो मनाफ्रा Laura, mana? Sampai berkisah kuliah. Apa nih ya? Bahan dia bang, dapat berapa? Coba neng dapat apa ada tuh? Neng dapat yang kon lah sektara. Oh, itulah menang kok. Amram testet, mau datang di target. Mama bidor, isi lampada. Ada mau bilang sama lampa. Mama bidor tu sana. Soalnya buku tuh. Abang dah hai dengan abang dah. Beko tuh mau seram dong lo. Ay babu, babu. Misalnya aku apa ya mau jahat mereka pulang ini. Sini kau ayo. Nih biar aku muniku. Nah, coba mulai kau tuh pergi dah. Ada babu man. Hello Sona, आं मा जाखोथाय? मावनाय दांनाय मा ओंखाम खालामनाय मोनामखो? मा? न'आवलाय गैयालाय माथो बेलाय? ओंखामा खामजोब्बाय? ओइ फागि गोनां, अबाव थांखो नोंलाय? ओंखामा खामजोब्बाय?
आवबा ओंखामा खामजोब्बाय रसना आदा फैदों दा रायलायफिनगोन मा सानदों मिथिया हर मिथिया खालि फन कट र' मालाबा फन देंखोना जागोन आं गथ'आ दहायनो ओंखाम बिफैदोंमोन बे ओंखाम खामनायखौनो जाहो नोङो जाबाय दाना मा खालामबावनांगौ आङो दाना संफिनाबाथ' होजाखासिगोनसो आङो र' संफिननि आङो नैहाय आब' बै जों गामिनि जगन माहाजोना सोरबा रं नाम्बार हिनजाव गोसोथोबावदोंनो नंगौ नामा नंगौनोहाय आब' माबा सोरबा हौवा गोनांखासनो खोनागोनहाय फाग्लिफोर मानसियानो हनै फैगौ हेलौ सना मा खालामदों हैद सना खेला नङा आं नोंखौ जोबोद लोगो हमनो लुगैथारबाय गाबोन जोंहा लोगो हमलायगोन दे बेम्बु पार्कआव फै लोगोफोर हनै फन रायलायगासिनो फै खोनासं खोमानि थौ लोगोफोर बिसिनो खिन्थानो हायनि थौहाय थौ हेलौ सना दाबो मोनफैयाखै नामा आं थाइसेगुरि दालांनि बाम्बु पार्कआवनो दङ आं नोंखौ दहायनिफ्रायनो नेगासिनो दङ नों दाबो फैयाखै नामा बाथारबायसो आङो नेनो मामबार फै
सोर नोंलाय हिनजाव जलदि थांबा थांफिन बे हाबा जाखानाय हौवाजों मा फाव बेलाय हनै बे नोम्फा सेंग्रा गोरलैनाव बि आंनाव फैसा गैया आं लाबाखै आं मा खालामनांगौ जाखो दालाय हमलासिन जासिगोन गामियाव मा मोखां लानानै ओंखारबावगोन जाखो दालाय आं थेथे फंबाय फै जिराय फै जागोन दे रथ' बहा थाङामोन नोंलाय खिथा आंनो माबा थगायनो जायगा मोनाखै हर मबाइल जा गोदाव सोराव नों आंनि सिगाङाव सोलोंना बार हौवाजों लोगो हमनो थाङामोन नोंलाय आरो मानो फैफिनखो आं जेरैखि जाया बै हौवाजों थांथारगोन आं बे हौवाजों रायजो जानो हानाय नङा आङो थांथारगोन आं बे हौवाजों নম্বৰটো বৰ্তমান সুইচ অফ হৈ আছে অনুগ্ৰহ কৰি जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच्ड ऑफ है कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें मा जाबावनांगौ दाना आंबो हिनजावखौ बहा नागिरना मोनबावनांगौ जाखो दे आं जेरैखि जायाबाबो बे हिनजावखौ हाबा खालामथारगोन आं दा बोरै लोगो हमना रायज्लायबावनो दाथ' सानाबो मोनाबाय सोरनाव थाबावगोन आंलाय दाथ' आं न'आवबो थांनो हाला सोरनावबा थागोमालाबायनोसै आं गाबोन लोगो हमफिनसै हेलौ सना नों माबोरै दं आरो बहा दङ सनासो बुंहरदों नोङो बोरै आंनि बिसियालाय अबाव दं खुमाखो
हो होमबाथ' बे हाबा जानाय हौवा गोनांखासो अ माय गड ओहो जोंनाव फैयाखैथ' आरो आंखौ फोथायाबा नै आंनि हिन्जावजों रायलाय ओइ बिमा नोंजों रायलायनो नै हेलौ बेयोथ' जोंनाव फैयाखै ए नंगौ नामा गैया बियोथ' जोंनाव फैयाखै जोंनाबोथ' न'आवनो दङ बिदिब्ला बियो बहा थांखो र' गाबोन अजानावसो नायनांसिगोन ओइ खालिया बाबा न'आव दंना गैया जाखो जिराखै ए जिराखै माथो खबर माबा आंनि हिन्जावा गोमानाया साननैयानो जाबाय नागिरनानै मोनाखै बेखौनो एसे नायनो फैदोंमोन आं ए बिदि जादों होनबा खबरा औ खालिया बाबा एसे नायनानै हरलाय बहा दङ जागोन दे फिसा रथ' थाथ' बिदिबालाय खाथियाव फैनायसै ओम शान्ति ओम शान्ति ओम शान्ति मिथिबाय आङो नै बियो दा हाग्रानिसो नांना दं बेथ' हाग्रायावसो थायो बेथ' मानसि खाथियाव थांबा खारसिनोसो बिदिबा बेखौ बहा मोनबावनांगौ जाखो बहा थांखो बेलाय आदसा बाबा बिदिबा बेखौ बबेथिं मोनगोन बेथ' जायो बै खाथिनि हाग्रा बारियावसो दङ लामा नायनानै मोनजाया मोनलोङा बेसारा थां फिसा थां बै हाग्रायाव नागिरहैथां जागोन दे बाबा मानखौ बोलांबावनोसै मा खालामनांगौ बिदियावनो आंनि मुलिया सासिनो हाला आं बै गामि खाथिनि हाग्रायावनो गामिनि सेंग्राफोरखौ लानानै नागिरनो थांनांसिगोन नै माथो सेंग्राफ्रा बेयावनो दंखायो